खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो लोगोफोरा गासैबो मोजाङै दङ। आंबो मोजाङै दं आरोना लोगोफोर। आरो आंनि बे बिबारि नार्जारि एस ब्लगावहाय गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय। आरो दिनैनि आंनि ब्लगानो जाहैबाय जोंहा आब' जमुना बर'आ दानि जेनेरेसन जोंनि लाइमोनफोरनि सायावहाय मा बाथ्रा बुंलांदों, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरोना। गोबां मोजां बाथ्रा बुंलांदों जोंहा जमुना आब' बर'आ। जायहानोखि आरो फुल भिडिअ नायगोन अब्लासो बुजिगोन, आरो जायहानोखि फुल भिडिअ नाया बुजिनायबो नङा। आरो खायफाया मा खालामो, भिडिअखौ स्किप खालामनानै नायनानै कमेन्ट हरो आरोना, बुजिया सोमजिया। जायहानोखि फुल नायो बेसो बुजिगोन आरोना, जायहा फुल नाया बे बुजिनाय नङा। आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ अनसायगोन होननानै आरो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा फारिनाय थाबाय। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरा, जोंहा आब' जमुना बर'आ मा बुंलांदों आरोना। फेसबुक, वाट्सएप, मायबि मायबा, इन्सटाग्राम बांद्राय सलायनाय, मालायनि मालाया मा जादों मा जायाखै सोलोंलांबाय थानांगौ दे। आं सासे स्पर्टस पार्सन, आङो मबाइल सालायदोंबा आं गावनि गेमनि थाखाय साननांगोन। वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो, वर्ल्डआव सोर मा बेसेबां ट्रेनिं खालामगासिनो, वर्ल्डआव सोर मानसिया बेस्ट ट्रेनिं खालामनानै टेकनिकेलि मा लागासिनो, बेफोरखौ सार्च खालामनानै नायनाया मोजां। जोबोद मोजां नांदों। बिराद बोसोरनि उनाव किजान बे गेमखौ उदालगुरियाव फाथिनाय जादों। आरो जोंनि आं बिनिफ्रायनो गेलेलांनायमोन बक्सिं। आरो जों जेथिया गेलेनाय होमबाथ' बिराद उइकमोन आरो कमिटि जा या ससाइटि सब एसे। फेसिलिटिबो गैयामोन। फेसिलिटि बहुद खममोन। दा बयबो आगबारिबोदों, बयबो सहाय खालामबोनानै गेमखौ फाथिदों। बेबायदि जुदि फाथिलांबाय थायो होमबा जोंनि बर'निफ्राय आरो प्लेयार ओंखारबावगोन, गैया नङा। आंबो नै दिनै बे सानै गथ'खौ लोगो मोनदों, आं मोनथियानो इमान सिरि सिरि जालांदों, देरहालांदों। ओमफ्राय आरो मेडेल मारिनानै बिसोरो साख्रिबो मोनदों। बेबायदि जों गेदेरफोरा जुदि बिदि सहाय खालामलांबाय थायोबा जों फैनाय जेनेरेसना बेबायदिनो सहायदों, आगबारिलांनो मोनगोन। बिराद मोजां खामानि मावदों बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गोरों गोराफोरा। बहुद मोजां नांदों। आसा खालामो आरो बेबायदिनो दावगालांबाय थाथों। ओमफ्राय लाइमोनफोरखौ मा खावलायगोन? दिनै जे बांसिन लाइमोनफोरा जिहेथु गाज्रि बेसादजोंसो, मबाइलजोंसो माने बायदिसिना सोबनायाव थाजोब्बाय, मुखुब जाबाय। खिन्थु नैबेबायदि खेला गेलेयोब्ला देहाया माबायदि थायो? जेनेरेसनानो बेबायदि जालांदों, जुन्थु माने मबाइलनि जुग, बयबो मबाइलखौनो सालायो आजिखालि। आवगोलो मालायनि न'खराव जों जेथिया उन्दैमोन, मालायनि न'खराव होसो होसो थांना टिभि नायोमोन। खिन्थु आजिखालि दा टिभिथ' रावबो सोंलानो, गाव गावबागावनि मबाइल दं, गाव गावबागावनि मबाइलाव नायबाय थायो। मबाइल दा सालायनाङा बिदि बुङाखै, मबाइल सालायनांगौ, गावनि नलेज बारियो आरो सब मा जादों मा जाया सबनिबो खबर मोनबाय थायो। बे मोजां मबाइल सालायनाया, बाट मोजां खामानिनि थाखाय सालायनाया बांसिन मोजां। गाज्रि खामानि, गाज्रि माबा बांद्राय फेसबुक, वाट्सएप, मायबि मायबा, इन्सटाग्राम बांद्राय सालायनाय, मालायनि मालाया मा जादों मा जायाखै बेफोरखौ लाबाय थानाय, नायबाय थानाय, बेफोर गाज्रि। सोलोंलांबाय थानांगौ दे। आं सासे स्पर्टस पार्सन, आङो मबाइल सालायदोंबा आं गावनि गेमनि थाखाय साननांगोन। वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो, वर्ल्डआव सोर मा बेसेबां ट्रेनिं खालामगासिनो, वर्ल्डआव सोर मानसिया बेस्ट ट्रेनिं खालामनानै टेकनिकेलि मा लागासिनो, बेफोरखौ सार्च खालामनानै नायनाया मोजां। जादा फेसबुक बारा मायबा मायबा सालायनाय जायगायावहाय बेखौनो बुंनो सानो कि बारा फन सालाय, बाट मोजां खामानियाव फन सालाय, गाज्रि गाज्रि खामानियाव फन दा सालाय, बेखौनो लुगैयो आरो। Thank you.